बेबायदि साननानै आङो 2003 मायथाइयाव दिनैनिफ्राय 22 बोसोरनि सिगां बे सोलोंसालिखौ आं गायसनदोंमोन। नाथाय स्कुला बेयाव नङामोन, बैहाय जेराव आं दा सरकारि स्कुलाव खामानि मावगासिनो दं, गुदि फरायसालियाव, बेयाव मोनसे थाना दंमोन, आउटपस्टनि नामै लुनाय मोनसे थाना। बेयाव फैथ'वाखै आरो न'खौल' लुना दोन्दोंमोन। बेयाव जागायजेनदोंमोन, नाथाय बेयाव मास मोनसे जास्लाबैयावनो होखारजानानै जोंनाथ' थारमाने एसे सोरबाया खामानि मावोबा बे खामानि मावग्राखौ थारमाने मा मेगन सायो नालाय, मेगन सानायल' नङा, मेगन सानायजों लोगोसे बिनि मा बेखौ खस्थ' होनो थाखाय माबा माबि खामानि मावो। दा बेबायदि आं खस्थ' मोननांदों। बे लेखायै आङो मास मोनसेनि उनावहाय प्लास्टिकनि बै जेराव दा रेस्टुरेन्ट खुलिनानै दङ, बे रंजालि रेस्टुरेन्टनि खाथियाव ओरै साहाथिंजाय मा हटेलमोन बियो? बागुरुम्बा। दा बेयाव प्लास्टिकनि बानायलायबाय। बेयावबो आरो मा बोसोरसे जास्लाबैयावनो जेने तेने बोसोरसे थानो मोनदों आरो मालिकखौ लगायना होलायबाय, हा मालिकखौ। जा मानसिया सोरनिबा हायाव थाबाय थायो, बे जुदि गोबाव थायोबा बिनिसो जालाङो, इदि होननानै बुंना होलायबाय। ओंखाय बे थारा-थारि मा खालामलायबाय, होखारलायबाय दानाबा। बिनिखायनो मा जालायबाय, बै बे समबार हाथाइनि बे भेटेनारियाव लांनो गोनां जालायबाय, खिबारियाव। एकदम बायला जिला, एकदम बिराद खि गोरान खि गोथां दंलाजोबो आरो हाग्रा बंग्रा मानलाजोबनाय। बेयाव जों जाहा मेदामजों एकदम साफा खालामलाबायबाय। जों खालामनानै बे सोलिबाय। बे मथा मथि 9 बोसोरसो थानो मोनदों जोङो। नाथाय जितियाना 9 बोसोर थानायनि उनावहाय बे भेटेनारिखौ फाहामनो, रिपेयारिं खालामनो थाखाय मालाय थिकादारफ्रा मा खालामनो गोनां जालायबाय, रुमखौ नांगौ जालायबाय। रुमखौ नांगौ जानायाव मा जाहैखो, बबाव थागोन बबाव मावगोन, नैयाबाव शिफ्टिं जाफैनो। दा बेफोरबायदि जायगा सोलाय सोलाय नैबे जायगायाव सफैदों आरो दा बे आंनिनो हा आरो न'आबो बेनो। बेयाव मा खालामो, दा बिराद गोरों गथ'खौ आङो बेयाव मोना। जाय गथ'आ थारमाने जेरावबो उदायला, बे गथ'खौसो आंनो होफैयो थारमाने। दा बेफोरबायदि स्ल' लार्नार स्टुडेन्टखौ लानानै आङो फोरोङै फोरोंजाग्रायाबो रोंबाय आरो गाव फोरोंग्रायाबो मा जाहैबाय, रोंफालांबाय थारमाने। दा बे रोंफालांनायखायनो आङो मा जाहैबाय, 2012 मायथाइनि बे गिबि खेब बिना फैसानि मोनसे साख्रि होनाय टेट परिखा, बेखौ आं जिरायना नायबाय। जिरायना नायनायावथ' आपार प्राइमारिनि मेथ्स एन्ड साइन्सखौबो पास जाबाय आरो लवार प्राइमारिनिखौबो पास जाबाय। बे पास जानाय लेखायै आं मा जाहैबाय, आङो सरकारि साख्रिबो मोननो हाबाय आरो। दा जेराव आङो फरायदोंमोन नावकाटा मिलन हायार सेकेन्डारि, बेयाव आङो मेथ्स आरो साइन्सनि 5 बोसोर एसिस्टेन्ट टिचार हिसाबै आं खामानि मावनोसै। नाथाय 2017 मायथाइयाव बै गिबि खेबनि थाखाय मेथ्स आरो साइन्सनि कन्ट्रेक्चुएल टिचारफोरखौ थारमाने रेगुलाराइज खालामैयाव एलपिआव आङो रेगुलाराव चान्स मोननायखाय एलपिआव आङो रेगुलाराव हाबबाय आरो दा एलपि स्कुलनि साख्रि मावगासिनो दं गभर्नमेन्ट स्कुलाव। दा बेबायदि, दा बेजों लोगोसे जिहेतु आंहा फोरोंनायनि मोनसे निसा दङ नालाय, नैबे फरायसालिखौ दायालासे लाखिदों आरो बै सरकारि फरायसालिया जेराव आङो खामानि मावदों, बेयाव मावनायजों लोगोसे नैबेखौबो आङो फोथांनानै दोनबाय थादों। खारन नैबे मोनसे जायगा जेराव जोंनि समाजनि जोबोद स्ल' लार्नार स्टुडेन्टआ फरायनानै जेने तेने मेट्रिक पास जानानै, पास जालांनायल' नङा, पास जासि जानानै साख्रिबो मावनाय दङ। गासै 15-20 जनसो स्टुडेन्टआ सोरबाबा टेट मास्टार जाबाय, सोरबाबा नार्स जाबाय, सोरबाबा बिदिनो बिसिएफआव दङ, सोरबाबा आरो आसाम कामान्ड' दङ, ओमफ्राय सोरबाबा आर्मि। बेफोरबायदि गोबां स्ल' लार्नार स्टुडेन्टफोरानो साख्रि मावनानै दङ दिनैनि थारिखआव। बे 22 बोसोर बैसोनि बे दावबायनायाव बेफोरबायदि जों स्टुडेन्ट नैबे फरायसालियाव मोननो हादों। आरो रायखांनानै लानाय बायदि जायो, जोंनि नावकाटा एसएलसि एग्जाम सेन्टाराव आंथ' बुंबाय थायो बे स्ल' लार्नार स्टुडेन्टआसो बांसिन फैयो। नाथाय नोंथांमोना स्ल' लार्नार स्टुडेन्ट
ना मा नोंथांमोना बिजिरना नायदो बे गोरों गथ'खौ फैयो जाय नावकाटा एसएससि एग्जाम सेन्टाराव बर' मिडियामनिफ्राय डिस्टिंसन मोनफेराखैमोन दा बे बर' मिडियामनिफ्राय डिस्टिंसन मोनजेननाय फार्स्ट स्टुडेन्टआनो जाहैबाय नैबे सानजारां रोदोम मुलुगसोलोंसालिनि बिथां रजेन्द्र दैमारि बिथाङा IIT JEE पास जानानै ओजों वेस्ट बेंगलनि खरागपुराव इन्जिनियारिं फरायबाय दं देग्लाय जोबथा सेमिस्टार दा बेबायदि मोनसे जारिमिनारि जाथायखौ नैबे फरायसालियाव फरायनाय फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोना सोरजिदों दा बेखौनो लानानै आं बहुत प्राउड फिल खालामो आरो आंनि फरायसालिनि अबस्थाया जिखि जि जाया किन्तु आं दि बेफोरबायदि फरायसा सोरजिनो हादों आं बेखौनो लानानै बिराद प्राउड फिल खालामो आरो फैगासिनो थानाय समफ्रावबो बेफोरबायदिनो स्ल' लार्नार स्टुडेन्टखौ आङो उद्धार खालामगोन बे थांखिखौ आं लादों आङो बेखिनि बाथ्राखौ आङो सार बिथाङा बिबुंथि लाखिनायनि सिगां आं शेयार खालामबाय नैबे समावहाय आङो दिनैनि हांख्रायजानाय आलासि सार बिथां फैलाजे बरगयारि बिथाङा गोरायुं आथिखालाव मानास सेरफां एकाडेमिनि दा बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायबाय